खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लाबोदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै थांनाय मेट्रिक आनजादाव समाज बिगियान आयदाखौ लानानै गोबां फरायसाफोरानो सोंलुफोरा गोब्राब फैदों होननानै रायजोआव गोबां सावरायज्लायनायखौ नुनो मोन्दोंमोन आरो ससियेल मिडियायावबो गोबां रोखोमनि सावरायलायनायखौ नुनो मोन्दोंमोन। बे जेंनाखौ लानानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों गासैबो आयदायाव पास जानानै जुदि समाज बिगियान आयदायाव फेल जादोंब्ला बेयाव माबा मोनसे नाम्बार दाजाबनायनि बेबस्थाखौ सेबाया लागोन होनना बुंदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मैया 13 नं चिरां ब्लक बिपिएफनि मावफारिया जथुमा बामुनगाव प्राइमारि बिपिएफनि मावखुलियाव जालाङो। बे मावफारिया जथुमायाव हाग्रामा महिलारिया बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों मैयानि मावफारिया जथुमानि महरखौ नायनानै 13 नं चिराङाव बिपिएफनि देरहागोना 100% आसा खालामनो हानाय जाबाय होनना बुंदों हाग्रामा महिलारिया। बिपिएफ दोलो हिसाबै श्रीरामपुरनिफ्राय जागायनानै माजबादसिम बिपिएफ दोलोनि थासारिया 1 नाम्बाराव दं होननानै बुङो हाग्रामा महिलारिया। बिटिआरनि सीएम प्रमोद बर'नि मिशन भिजनआ गासैबो फैलार जाबाय आरो बिथांनि चिफनि क्षमताया 31 मार्चनि उनाव जोबसिगोन होनना बुङो हाग्रामा महिलारिया। एप्रिलनिफ्राय गोदान फाइनेन्सियेल इयार्स जासिगोन बेखायनो जेबो स्किम आरो सेन्सनबो होनो हाला जेबो खामानि मावनो हाला होनना बुङो हाग्रामा महिलारिया। मैया बिपिएफनि बे मावफारिया जथुमायावनो साननैसो आगोलाव खाम्फा बरगयारिजों इउपिपिएलआव थांफानाय गोबां सापर्टारफोरा बिपिएफ दोलोआव फैफिननानै जगदान जादों होनना मोनथिनो मोन्दों। अरुणोदय आसनिनि मुङाव गोबां रां घुस लानायनि अजद जेराव गोबां आइजोफोरा राजा लामायाव ओंखारनानै घुस लानायनि हेंथायै सोमावसारदों। मख'नो गोनांदि तिनसुकिया जिल्लायाव गोबां पन्चायतफोरावनो अरुणोदयनि मुङाव घुस लानाय अजद सिखारदों। सोरनिफ्रायबा 1200 सोरनिफ्रायबा 1500 रां घुस लानानै अरुणोदय आसनि मावना होदों। बेनि हेंथायैनो मैया तिनसुकिया जिल्लायाव गोबां आइजोफोरा राजा लामायाव ओंखारबोनानै गोख्रोङै रेलि खालामदों। बिथांमोननि दाबिया घुस लानायखौ बन्द खालामनांगौ आरो जेसेबां घुस लादोंमोन गासैखौबो होफिननांगौ। चिरां जिल्लानि सान्तिपुराव बर' हारिमु आफादा 21थि बोसोरसालिया जथुमाखौ खुंफुंनो थांगासिनो। बे 21थि बोसोरसालिया जथुमाखौ बोहैथि दाननि 27, 28 आरो 29 अक्ट'आव खुंनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दं। बे जथुमानिनो लाइ खुन्थियाखौ मैया गायसननाय जायो। बेजोंनो लोगोसे चिरां जिल्ला बर' हारिमु आफादनि 1थि बोसोरारि जथुमाखौबो खुंफुंगोन। मैया लाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव बाहागो लादों। बे हाबाफारिनिनो मासिगिरि इएम सायखं बसुमतारी, हारिमु आफादनि आफादगिरि भिजुएल नेलसन दैमारी, गाहाय नेहाथारि बिजिरगिरि बसुमतारी, आसाम जोलुर एसोसिएशननि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म आरो बानजाय आफादाव थानाय बिबानगिरिफोरा बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। कक्राझार द्वितीय अफिसार डजेन बसुमतारीया खौरांगिरि मेल खुंनानै गोनां बाथ्रा फोसावदों। जायफोरा गारिनि टेक्स होनो गोनां दं होआखै बिथांमोना बोहैथि दाननि 31 अक्ट'नि सिगाङावनो टेक्सफोरखौ फोजोबनो खावलायदों। जायफोरा गारिनि टेक्सखौ समबादि होआखै बिथांमोनखौ एक्सन लानांगौ होनना जिल्ला प्रशासननिफ्राय बिथोन फैदों होनना फोरमायदों द्वितीय अफिसार डजेन बसुमतारीया। जायफोरा होनो गोनां टेक्सखौ होआखै बिथांमोना चेकिंआव हमजानानै चालान दानजायोब्ला बेनि फाइनआ गोबां जायो होनना फोरमायदों डजेन बसुमतारीया। बेखायनो जेन रावबो बेबादि जेंनायाव गोग्लैया बेनि थाखाय होनांगौ बादि गाव गावनि टेक्सखौ समबादि होनो खावलायदों द्वितीय अफिसार डजेन बसुमतारीया। इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबि आफादा गोदान पलिटिकेल पार्टिखौ दाफुंनो थाखाय कक्राझार जिल्ला पर्बतजरायाव ओनसोलनि मेलेमजिबि रायजो राजाजों सावरायमेल खुंदों। थारैनो बिथांमोना गोदान थामथि राजखान्थियारि दोलोखौ दाफुंनो थांगासिनो दं होनना रोखायै फोरमायनायखौ नुनो मोन्दों। बर'नि गेजेराव मोननै रिजिनेल दोलो दं। नाथाय दिनै रायजो राजाया बे मोननै दोलोखौ आमायनाय मोनबाय। बेखायनो एक्स एनडिबि आफादा गोदान दोलो दाफुंनो थांनायाव गोबां रायजो राजाया थुलुंगा होदों होनना फोरमायदों बिथांमोना। बिपिएफ दोलोआ बिश्वजित दैमारिनिफ्राय जागायजेननानै गोबां बिपिएफनि दैदेनगिरिफोरा गुबुन दोलोआव थांजोब्बाय। जाउनाव हाग्रामा महिलारिया हारसिङै अकलहरिया जानानै दं।
बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला हाग्रामा महिलारिया बारग' एनडिएफबिनि दोलोखौ सावरायनो थाखाय लिंहरदोंमोन। नाथाय बारग' एनडिएफबिआ माखासे मासिखौ बिदोंमोन। नाथाय हाग्रामा महिलारिया बिथांमोननि बिनायखौ होनो हाया, जाउनाव बिथांमोना आलादायै गोदान मोनसे दोलोखौ दानो थिरांथा खालामबाय होनना फोरमायदों। बन फाननानै जाग्रा सुबुंफोरा गोख्रोङै खुद्रिसारनायखौ नुनो मोनदों। क'क्राझार जिल्लायाव गोदानै गायसनजानो थांनाय सिखोना जाहार माहारियारि हाग्रामायाव बन दाननायखौ बन्द' खालामनायनि थाखाय ओनसोलनि गोबां बन दाननानै जिउ खुंनाय सुबुंफोरा खुद्रिसारदों। बिथांमोननि दाबि, बन दाननो मोनाब्ला सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोननांगौ, नङाब्ला जों माबोरै थांनानै थागोन, गथ' गथायखौ माबोरै फिसिगोन। सरकारा जुदि नायाब्ला जों गासिबो बन दाननानै जाग्रा गरिब लेभेल गाहाय थाखोनि मानसि जों लाखि पार्टी गोदो बुंलांदोंमोन नाम्बार 1 आव बन सिनग्राखौ नायगोन। नंगौना बुङाखै? दिनै जों गरिब दुखिया मानसि जोंहा जेबो राहा गैखाया, मावनानै जों जाबाय थायो, बन दानाब्लानो जोंहा दिनै जेबो राहा गैया। दिनै बे राहानि थाखाय फिसा फिसौ दिनै फोजाखांनांगौ आरो सिखार होनांगौब्ला जों गैयि गरिब दुखिया मानसियानो दिनै हाग्रायाव थाङाब्ला आरो थैनाय बिफांखौ दानाब्लानो जोंहा दिनै राहा गैया। बिनिखायनो आं बुंदों दिनै आंनि फिसाफोरनो 100 हरनांगौ, सोरनोबा 50 हरनांगौ, सोरनोबा 20 हरनांगौ। अब्ला दिन हाजिरा मावोब्ला जोंहा 250-300ल' मोनो। होमब्ला 3 गथ'फोरनो जुदि आं राननानै हरोब्ला दिन हाजिरा मावनायखौ आं हरबाय, दिनै अदाबा माब्रै जोंगोन? जों गथ'फोरनोबो जाहोनांगौ, बिसि फिसा अदाबखौबो फोजोंनांगौ। बिनि राहायैनो आं गिबि बुंनानै लायो, हाग्रायाव फैयोब्ला 300-400 मोनो, खस्थ' खालामो जों, गथ' सोराङो खोमसि आंनि हिनजावफ्राबो ओंखाम संनानै हरो, नगद हाजिरा जायो नालाय। दा दाबसेयाव मावहैब्ला जों सप्तायाव मोनो बा मासावबो मोनो, बिनि गेजेराव जों फैसाखौबो मोननो थाङा। बेनिखायनो दिनै हाजिरा मावोब्ला 250-300 मोनबाय, जों बन दाननानै फानोब्ला 250-300, दिनावनो दिन सोरांब्लानो गथ'फोरनो जों फाननानै हरनो मोननाय जायो। बेनिखायनो जों गोथां बिफांखौ दानना जों थैनाय बिफांखौसो मुरा मुरि खुरखाराव खुरसि